कार्बि आंलं जिल्लानि फुलनिनि बे नुपाक गामि खाथिनि हादरारि राजा लामायाव लंका फारसेनिफ्राय फैनानै डिमापुर फारसे थांबाय थानाय AS 27C 7462 नम्बरनि गंसे ट्राकआ मोनसे दिगजोंनो साइकेल सालायनानै थांबाय थानाय सासे फरायसाखौ सौग्रावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। गोमानाय 14 बोसोरनि फरायसानि मुङा जाबाय आरसे तकबी। मिथिनो हानाय बादिब्ला गारि जाब्रबथायाव जिउ गोमानाय 9 थाखोनि फरायसा आरसे तकबीआ लंकी हानसे गामिनि बिक्रम हानसे आरो काक्रुं रुंपिपिनि फिसाज्लामोन। उनाव जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानानै उत्तर बरबिल पुलिस आउटपस्टनि पुलिसआ जाथाय जायगायाव नुजाथि हैनानै जाथायनि बिथिङाव नायबिजिरनायजों लोगोसे फरायसा आरसे तकबीनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनायनि थाखाय दिफु मेडिकेल कलेजाव दैथायहरो। हेलो उठाई